बयखौबो खुलुमग्रोबाय। आङो बानजाय आफादनि जानानै बयनिसिमबो खावलायहरबाय जोंहा फैगौ 12 तारिखआव आरो 13 तारिखआव साननैनि हाबाफारि लानानै सारा आसाम गुदि फोरोंगिरि आफादनि जोंहा मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दं नैबे कसुगा R&D फिल्डआव। दा बेखायनो आङो बानजाय आफादनि जानानै साफ्रोमबो जोंनि फोरोंगिरि आफादनि जाय सोद्रोमा बिथांमोन दं बयखौबो खावलायदों जाहाथे बिथांमोनहा जोंनि बे साननैनि हाबाफारियाव दोलै नोगोरै फैनानै हेफाजाब होनानै जोंनि बे साननैनि हाबाफारिजों जानो गोनां 37थि जोंनि बोसोरसालिया जथुम्माखौ जाफुंसार होनायाव बयबो मदद होगोन होननानै आं आसा फारिदों। लोगोसे गसाइगाव जिल्ला गुदि फोरोंगिरि आफादनिबो जोंहा 21थि बोसोरसालिया जथुम्मा जागोन 12 तारिख खालि। बे तारिखआवबो जोंनि साखाथि फाखाथि थानाय साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायहरबाय बिथांमोना जाहाथे बयबो नुजाफैनानै जोंनि गसाइगाव जिल्ला गुदि फोरोंगिरि आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ जाफुंहोनायाव मदद होफैयो। आरो लोगोसे 13 तारिख खालि जोंहा मानगोनां बड'लेण्डनि चिफ हाग्रामा महिलारि सारा अपेन सेसन खालि गेवलां मेलाव आलासि महरै नुजाफैगोन। बे दिनखालिबो जोंनि कसुगाव ओनसोलाव खाथि खालायाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिनिफ्राय जाय बिथांमोनहा जोंनि बे खाथियाव मदद होनो हाफैयोबा बिथांमोनहा फैयोब्ला जों गोजोन मोनगोन। आरो बयखौबो खावलायबाय खाथि खालानि गावबुरा SMC कमिटिफोरनिफ्राय सोद्रोमाफोरखौ 13 तारिख खालि बिथांमोनहा फैनानै जोंनि मेलखौ जाफुंसार होगोन होननानै आसा फारिबाय। बेखौनो बयनिसिमबो खावलायनानै आङो बानजाय आफादनिफ्राय आरोबाव बयखौबो खावलायहरनाय जाबाय।